बिटिआर नि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लानि जे नैबे अभारब्रिज लांगोनायाव जोङो मोनसे धरना कार्ज'खौ लानाय जादों। दिनैहाय धरनाजों लोगोसे जोङो रेलि लानाय जादों आप टु डाइरेक्टर अफिससिम। बाहाय गोबां जोंनि बिटिआर नि मोनबा जिल्लानि जोंनि फोरोंगिरिफोरा फैदों। बाहाय धरनायाव गोबां माने जोंखौ सापर्ट होफैदों। दानि जोंनि धरनानि थांखिया जाहैबाय जे माने जोंहा 2020 नि 27 जानुवारियाव मोनसे बिटिआर एकर्ड मोनबोदोंमोन। बे बिटिआर नि एकर्डआव जे मोनसे दफा मोनबोदोंमोन बेनो जाहैबाय 6.3 दफा। बेहाय लिरजानाय दंमोन गंफ्रोमबो माने भेन्सार स्कुला उइदाउट कन्डिशन हिसाबै माने प्रभिन्सियेलाइज जागोन आरो साफा साफायैनो एपइन्टमेन्ट मोनगोन होननानै लिरजानाय दङ। नाथाय बेखौ दिनैहाय जोंनि बिटिआर सरकार जितु प्रमद बर' सारा माने मावफुंनानै होनो सानाखै एबा इमप्लिमेन्ट खालामनानै होनो सानाखै। ओंखायनो आं खावलायदों प्रमद बर' सारखौ, नोंथाङा दिनैसिम माने जोंनि फोरोंगिरिनि सायाव माने राजनिथि गेलेनो सानबाय थादों। खारन बावैसो सिगां मार्च मासाव नैबे बोसोरनि मार्च मासाव बिथाङा माने 12 जन मोनसे साब कमिटि खालामनाय होदोंमोन। बे कमिटियाव दंमोन 12 जन। दा बिथांमोना माने बिअडिखौ खावलायनानै माखासे स्कुलफोरनिफ्राय बा जोंनि स्कुलफोरनिफ्राय बा जोंनि स्कुलफोरखौ डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामदोंमोन। दा खालामखांनायनि उनावहाय दिनैहाय डाइरेक्टराव लिस्ट फैदों बिअडिनिफ्राय। दा बाहाय जोंबो खालामजाबाय। दा बे लिस्टखौ गुवाहाटीयाव फाथायहरनो होदों, नाथाय बे दिनैसिमाव गुवाहाटीयाव सौहैयाखै बे लिस्टआ। दा नाथाय जोङो भेरिफिकेसन खालामहैबाय, जोंबो नायबाय। नायनायाव जों नुहैबाय माने गुवाहाटीयाव दिनैसिम सौहैयाखै आरो डाइरेक्टराव। दा ओंखायनो जों खावलायदों दिनैहायनि बिनि रेलिया बेनो जे जोंनि स्कुल लिस्टआ थांनांगौ गुवाहाटीयाव आरो दिनै नैबे सप्तासेनि गेजेरावनो जोंनो एपइन्टमेन्टखौ होनांगौ आरो थियारि खालामनो होनांगौ। जोङो बेनि थाखायनो जोङो धरना लानाय जादों आरो।